ನಿಮಗೋಸ್ಕರ ಈ ಉರ್ಗನ್ಗೆ ಸಿಗಿದೆ ಪಾಪೋಸ. ಅದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದ ನಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ, ನಮ್ಮ BBWA ಬೆಂಗಳೂರು ಬೋಡೋ ವೆಲ್ಫೇರ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ತುಂಬ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳ್ತೀವಿ. ತುಂಬ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಸರ್. ನೀವು ದೇವ್ರ ಥರ ಮನುಷ್ಯ ಸರ್. ನಿಮಗೋಸ್ಕರ ನಮ್ಮ ಜನಗೆ ಸಿಗುತ್ತೆ ವಾಪಸ್ಸು. ಅದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಸರ್, ನಮ್ಮ ಬೆಂಗಳೂರು ಬೋಡೋ ವೆಲ್ಫೇರ್ ಅಸೋಸಿಯೇಷನಿಂದ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್, ತುಂಬ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್. ನಾವು ಅದೇ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ನಿಮಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೀನಿ ಸರ್. हेलो लोगोफोर खुलुमबाय। दिनै फिन मोनसे जाथायनि सायाव गोदान भिडिअ लाबोनाय जादों बेंगलुरु बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि थ्रुयैहाय। बावैसो थांनाय समाव आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। दा बे भिडिअआ माने गोमानाय मिसिंनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोदोंमोन। नैबे बिथाङा गोमादोंमोन। बिथांनि मुङा रन्जय नार्जारिमोन। बियो भिलेज सान्तिपुर अन्थाइबारि सिमलागुरि PONPS रुनिकाटा डिस्ट्रिक्ट चिरां बिटिआर आसाम पिन कोड 783375। दा बे रन्जय नार्जारिनि फारसे आङो माने गोमानायनि फारसे नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेंगलुरु सेटेलाइट बास स्टेन्डनिफ्राय गोमानाय। दा गोमानायाथ' गोबावानो जाबाय नोंथांमोन, अब्लाबो जोबोद माने गोजोनथाव खौरां। दा जोङो बिथांखौ मोनबोबाय। माबानिफ्राय आन्ध्र प्रदेशआवसो बियो थांफ्लांदों। दा आन्ध्र प्रदेशनिफ्राय जोङो लानानै फैदों। बे जायगाखौ आं खोन्थाहरनो नोंथांमोननो। श्री सत्यासी AP इन्डिया NS 544E मादाकासिरा श्री सत्यासाई 515303 हिन्दुपुर डिस्ट्रिक्ट। बेनिफ्राय जोङो बे बिथांखौ मोनबोनाय जाबाय। दा बेवहाय जोबोद माने बाख्नायथाव एबा गोग्गाथाव ओरैबायदि जोङो माने मोजां सुबुंफोर लोगो मोनदों आन्ध्र प्रदेशनि तेलुगु बिथांमोनहा। दा आङो सासेनिल' मुंखौ मिथिगौ, हारिस होननानै बुङो। दा माखासेनि मुंफोरखौ आङो लाजोबनो हानाय जायाखै। दा आं बिथांमोननि सावगारिखौ नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिनानै होगोन। बे बिथांमोनहा बेखौ आनिथानि थांनाय नुनानै माने हमथानानै गावसिनि मोनसे जायगायावहाय दोननानै 6 दिन बेखौ माने आश्रय होदों आरोखि। जानाय लोंनाय थानाय ट्रिटमेन्ट गासैबो बेखौ नायदों बिथांमोनहा। दा बियो माखासे आघातफोर जानानै दं गुस्थियावबो आरो फारसे आथिङाव आखायाव आरो ओरै गोदना खंथिंजायहाय माने बुजानायफोर बायदि आघात जानानै दं आरोखि। दा गावबो गोसोआव गैजोबा होननानै बुंदों, बुजादों ना मादों सोरजोंबा। दा बेंगलुरु सेटेलाइट बास स्टेन्डनिफ्राय बियो बोरै थांखो हिन्दुपुर डिस्ट्रिक्टनि बे जायगासिम सहैदों आरोखि। दा बिथांमोनहा गोबां खस्थ'नि गेजेरजों आसामावहाय पुलिसनाव कल खालामदों। पुलिसनाव कल खालामनायाव रेसपन्स मोनैनि जाहोनाव बिसोरो माने गुगोलावहाय सार्च खालामनानै मोनसे दखाननि नाम्बार मोनदों होननानै बुंदों। बियो बर' सुबुंनिनो जानांगौ। बिथांमोनहा बिनि डिटेलखौ होआखिसै जोंनो। दा बिनि थ्रुयैहाय नैबे बिथांनि फट' हरनानै ओरैहाय गामिसिम मिथिहैनाय जादों, न'खरसिम। बिनिफ्राय न'खरजों भिडिअ कनफारेन्स रायलायलायनानै दहाय फुङावहाय आंनिसिम इनफरमेसन हरदों। बेनिफ्राय जोंनिनो बेंगलुरु बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि आफादगिरि बिथांनिसिमबो बिसोर इनफरमेसन हरदों। दा जोङो साननि समावहाय बिथांखौ लायनो हायाखै, मानो होननानै बुङोब्ला जोंबो अलरेडि डिउटियाव थांखाबायमोन। दा बेनिफ्राय जोङो मोना थांदों। 7टायाव ओंखारदोंमोन जों। बेनिफ्राय 10टायाव सहैदों। होजोंनिफ्राय फैफिननाय बेसेबांमोनलाय? 11टा। होजोंनिफ्राय जोङो 11:30 गिदिंफिनबोदों। बिथांमोनजों मोजाङै गुवारै सावरायनानै जोङो बेखौ लानानै फैबाय। दा आंनि रुमावहायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों। सफैबाय। दा बेनिफ्राय जोङो बे बिथांखौ नैबे फंबाय असे फंबायनि मुङा तुफान नार्जारि होननानै बुङो। दा जोङो बेजोंनो दोनहैथ'नाय जासिगोन। बेनिफ्राय न'आव थांनायनि प्लानिं खालामनो थाखाय जोङो खावलायखाबाय। दा थाबैनो न'आव थांगोन बिथांमोनहा। आरो गामिनिफ्रायबो जोंजों लोगोसे सावरायहरदों जाय बिथाङा दा BCDCनि चेयारमेन। बिथांनिसिमबो नोंथांमोन, दा आङो आफादगिरिखौबो फंनैसो बिनि सायावहाय बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय।
बिथाङाबो फंनैसो फोरमायहरगोन बिनि सायाव सुंद'यै होनदो। खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै जोङो नैबे फंबायखौ थांनाय नैबे दाननिनो जुन दाननिनो 8 थारिखनिफ्राय बे फंबायखौ नागिरगासिनो दंमोन गावनि गामिनि मानसि आरो जोंनि BBWA नि गासिबो सुबुंफ्रा संदानगासिनो दंमोन नाथाय मोननो हायाखै दुखुनांथाव जानानै दंमोन जाथाया दा दिनै जों मोनबोनानै जोबोद गोजोनदों दा नैबे जोंनि आन्ध्र प्रदेशआव थानाय बिथांमोना गुगोलाव सार्च खालामबायनानै बिनि गामिनि थंखौ नागिरबायनानै बुंहरनायलाय दा जोंनिसिम इनफरमेसन फैनायलाय जोङो दिनै खस्थ' खालामनानै नैबे फंबायखौ जों लाना फैफिनदों जोबोद गोजोनथाव जों बिनि थाखाय जोबोद धन्यबाद होनो निमस्कारा नाम ಈ ಊರ್ಗನ್ಗೆ ಸಿಗಿದೆ ಪಾಪೋಸ ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ತುಂಬಾ ಧನ್ಯವಾದ ನಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ನಮ್ಮ BBWA ಬೆಂಗಳೂರು ಬೋರ್ಡ್ ವೆಲ್ಫೇರ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ತುಂಬಾ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳ್ತೀವಿ ತುಂಬಾ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಸರ್ ನೀವು ದೇವರ ತರ ಮನುಷ್ಯ ಸರ್ ನಿಮ್ಗೋಸ್ಕರ ನಮ್ಮ ಜನಗೆ ಸಿಗುತ್ತೆ ವಾಪಸ್ಸು ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಸರ್ ನಮ್ಮ ಬೆಂಗಳೂರು ಬೋರ್ಡ್ ವೆಲ್ಫೇರ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಇಂದ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್ ತುಂಬಾ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ನಾವು ಅದೇ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ನಿಮಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೀನಿ ಸರ್ ಧನ್ಯವಾದ दा गोजोननाय थाबाय नोंथांमोन नैबे जोंनि फंबायखौ जोङो रिस्क खालामनो फैनाय दा नै बावैसोनो दिनै जोंनि सेक्रेटारि सारा बुंलांखाबाय दा बिदिनो जोङो नै साननै सानथामनि आन्दारावनो गावनि फंबायजों लोगोसे गामियाव जों दैथायहरनायनि लाहार फाहारखौ खालामसिगोन आरो नैबे आथिङावबो आखायावबो आघात मोनदों बिसोरखौ एसे ट्रिटमेन्ट होनांगौ जानानै दङ मानो होनबा सोरजोंबा बुजाबायदोंमोन खोमा लामा सामायाव थांनानै बेरायनानै दिनै 22 सान जालांबाय नङा होमबा मोनफिननाया नङा होमबा फंबाय दा दिनै जोङो बे बिथांखौ मोनफिननायाव जोबोद गोजोनथाव आरोखि आरो इसोरनिसिम जोङो बाख्नायहरो बे फंबायखौ मोजां मोनफिननायनि थाखाय गोजोनथों दा आङो रायजोफोर बे बिथांनावबो फंनैसो सोंथि सोंनो सानदों रन्जय नार्जारि बिथांनाव ओरै लानानै हो रन्जय नोङो मा जानानै बेफोरबायदि थाङामोन बाहेरायावहाय जेनेबा ओमफ्राय माब्रैहाय नोङो बे आन्ध्रासिम सहैखो बेखौ सुंद'यै फोरमायहर दे आं माने सानसे सिगां लोगोफोरजों जयैनो रायलायबाय नालाय खामानियाबो गाबोन गैखाया नोंहा सानसे रुमावनो थाथ'दो होननानै बुंबाय ओमफ्राय फुंनिफ्रायनो खामानियाव थांबाय बिसोर लोगोफ्रा ओमफ्राय आं हारसिङैमोन आरो हारसिङै मा खालामगोन मा मागोन ओमफ्राय दखानाव दसे बेरायलाहैनो होननानै बिदिनो हाफ पेन्ट गाननानै ओंखारलांदोंमोन आरो आं गस्ला ओरैनो फिसाल' गाननानै बिनेमल' बिदिनो ओंखारलांबाय दखानाव ओमफ्राय दखाननिफ्रायनो फैफिननो रोङाखिसै बोरै थांखो बोरै माखो फैफिननो रोङाखिसै बोरै मेजिस्ट्रिकआव फैनानै बबेथिंबा गारि गाखोलांबाय नों मोनथिला दा थाङै थुङै मा जाहैखो हिन्दुफुरना बबेथिंबा थांनानैसो हिन्दुफुरनिफ्राय थाबायनानै नैबे माबायाव सफैनायानोसै आरो माराग बोरै होनदोंमोनलाय हिन्दुफुर एरियानो आरो बाहाय सफैनायसै ओमफ्राय बेयावबो सफैनाया माने लामायाव थाबायबाय थानायाव सासे खुसेर बिदै फानग्राया लोगो मोननानै लाखिदों आरो आंखौ मानो अबाव थांनो नागिरदों गोदाव सोरावलाय आं मेजिस्ट्रिकआव थांगोन बेंगालराव थांनो नागिरदोंमोन मेजिस्ट्रिकआ बिथिं नङा ओरैसो थांफिननांगौमोन माथो बिथिं फैखो होनना बुंबाय आरो आंखौ नोङो थांखाया आन्दायदोंसो होनदां होननानै सोंखाबाय डाइरेक्टनो मानसिनि साइसखौ नायनानै बुंबाय आरो आंखौ आं औ आन्दायदों होनना बुंबाय बिदिनो ओंखाम थोंखाम खुसै बिदेर बायदिसिना लोंहोबाय जाहोबाय आंखौ मोदोमाथ' थोर मावखानायमोन आङो साननै ना सानबासो जाबायमोन ओंखाम मोनजायैया बिदिनो थोर मावबाय ओंखाम खुनुरुखुम जाबाय खुसेर बिदै लोंबाय ओमफ्राय लाखि दोनबाय थाबाय आरो बे गावनि लोगोफोरखौ लेंहरबाय दा नैबे बिथां हरिसिमोनखौ ओमफ्राय लेंहरबाय बिसोरो बुंबाय आरो जेरैखि जाया जों नोंखौ फाथायहरफिनगोन बावनो थाथ' जों माबा मोनसे खायदा खालामगोन होननानै मबाइलाव बिदिनो बायदिसिना रिसार्च खालामै नायगासिनो आरो बिसोरो आंनि एड्रेसखौ सोंजोब्बाय खिन्थाना होबाय आं नामा मा नाम बिमा बिफानि मा नाम सोंजोब्बाय खिन्थाबाय बिदियो खिन्थायो ओमफ्राय मोना आंखौ लानानै थांबाय आरो गावसिनि फार्मावहाय दा नोंखौ बिथांमोनहा मोजाङै नायदोंना जानाय लोंनाय थानाय होजोबदों नङा होमबा जानायाथ' बोथिथामानो होखायो फुङाव बोथिसे ओमफ्राय सानसुआव बोथिसे मोनायाव बोथिसे ओमफ्राय बिदिनो गाननाय जोमनायाबोथ' मोनसेबो गैखालामोन नालाय
ओमफ्राय गावसोर बायनानै हैदों आरो लंपेन्ट गांब्रै गांबासो हैदों ओमफ्राय गस्ला सार्ट बिदिनो गांबासो दं बेबो ओमफ्राय गामसा दङ जि जोमग्रा दङ बिदिनो अनेक सहाय होदों आरो बिथांमोनहा दे ओमफ्राय दा नों मा सानदों दा न'आव थांगोन ना दा थांनायखौथ' उफाय गैया थांनांसिगोन ओजोंहाय न'आवबो दुखु मोननानै दंना माखासे खोथाया गोमाबाय होननानै मिथिदों दाबो नुदोंना नुवाखै नुदोंबाबोथ' अबसे बिसास खालामनाय फैयाना जेनेबा जों दिन्थिहरखाबाय नुथारब्लासो दे जाबाय दे रायजोफोर माने जों न'खरनिसिमबो दहाय फट'स हरदों आरो भिडिअ कलबो खालामनानै जों दिन्थिहरखाबाय दा बे गोमानायावहाय न'खरनिफ्राय बिथांनि बिमा बिथांनि हिनजाव बिथांनि गथ'फोर आरो गामिनि जाय बिथांमोनहा हेफाजाब खालामदोंमोन नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय न'खरनिफ्राय माने सर्ट भिडिअ बानायनानै हरदोंमोन बेखौ मोनफिननो थाखाय दा माने भिडिअआ एसेबां माने खामानि होआखैब्लाबो अब्लाबो बिथांखौ जों मोनफिननो हाबाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन आफादा दिनै थांनानै लायनो हाबाय दा जोबोद गोजोननाय मोनदों जोङो दिनैनि बे खामानिखौ मावफुंनो हानानै दा बेखौनो जोङो न'खरनिखौ खावलायहरनो सानदों जोबथायावहाय माने बिथांखौ थाबैनो न'आव लांनायनि थांखि लानांगौ मानो होननानै बुङोब्ला बियोनि देहाया एसे दा आघात मोननायखाय नोरजिया जानानै दं आरो खामानि मावनायनि कन्डिसनाव गैथ'वा दा नोंथांमोनहा थाबैनो बेखौ न'सिम लांनायनि प्लानिंखौ खालामबानो जाबाय दा आङो जोबथायाव सासे जोंहा फंबाय दंफायो सुरजय मा लिरोमोनलाय सुरजय बसुमतारी बिथांखौनो लांदों जों बिथांनि गारिखौ लानानै थांनानै लानानै फैबाय माने आं दहाय सिनायथि होनाय जायाखैमोन नालाय दा दिनै भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै नोंथांमोन दा बेखौनो जोबथायाव आं खनसे रायजोफोरनिसिम खावलायहरनो सानदों दा दिनै बेफोरबायदि जाथाया जों जेसेनो माने सांग्रांथि होदों एसेनो बारासो जालांगासिनो बिनिखायनो बयबो एसे गावबागाव लोगोफोरखौ बेंगलरफोराव लिंहरोबा गुबुन स्टेटफोराव खामानि मावनो लिंहरोबा नोंथांमोनहा एसे केयार खालाम नङाब्ला बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थागोन आरो दा गोमानानै दंबावो गोबांनो दा मोनजोबनो हायाखै दा जोङो मिजिंथियो अब्लाबो बिथांमोनखौबो जोङो सानसेबाबो माने आगा फासा जानानैब्लाबो जोङो मोनफिनगोनखौ दा दिनै बेखिनियावनो जोंनि बे दिनैनि सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर थेंक इउ जाबायलै ना